Hello dear viewers, गिबिसिनथारावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बे समाव जासिहरबाय। नोंथांमोननिसिम दायो गुसुं ब्लग भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोननो मोनसे जिनिस नोंथांमोनजों शेयार खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ कन्टिनिउ नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला आं बे जायगायाव थांनि आरो नोंथांमोनजों शेयार खालामनि। बियो जाहैबाय जोंनि मा होनो टप बायदिसिना एकदमबारे न'नि गाद्रा गुद्रा दोनग्रा जायगा। बेयाव थांनानै नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोना मिथिबायना नैबे जिनिसा मा बुस्थु? बियो सोर सोरनि न'आव बेबायदिया दंबावो नोंथांमोनजों शेयार खालामनि। सोर सोरनि न'आव बेबायदिया दंबावो फालाय? गासै मा दंबावो? गासै गंब्रै, नोरै गंसे दोनहरबाय आं, ओमफ्राय नैबे गंसे दोनबाय। बेनो जाहैबाय बेखौ जायखौनो होनो जोङो लेन्टन होननानै जोङो बुङो जोंनि जायगायावहाय। ओमफ्राय बेखौ जों गोदो उन्दैयाव लेखा फरायब्ला बाहायोमोन। दाबो बिराद मोजाङैनो दं। सावबा सावजाबावो नै दाबो। फुगारदो आरामनो नै बेबायदि आरोना। जों लेखा फरायनायाव बे जाहैबाय जोंनिमोन। जों लेखा फरायग्रा नैबे बिमा बिफानि रुमाव थाग्रा, बेहा ओंखाम संग्रायाव थाग्रामोन। ओमफ्राय नैबे गंसेया जाहैबाय बाहेरायाव थाग्रामोन आरोखि बियो। माने लेन्टना जोंना गंब्रै नांगौ नालाय मोनफ्रोमबो रुमाव थायोमोन, बाहेरायावबो थायोमोन बेबायदि आरोखि। नै बे मोनसे फिसा स्टर रुम, एकदमबारे गोदो गोदायनि स्टर रुम बियो। ओरैफोरबायदि आरोखि ना। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। आसा खालामो नोंथांमोना बेखौ नुनानै गोसोखांदों गोदोनि दिनफोरखौ बेफोरबायदि आरोना। आरो मोनसे जिनिस नोंथांमोनजों शेयार खालामबावनि, नोंथांमोना नायनो हागोन। बेखौ नायबावदो। बेयो जाहैबाय बेबायदि बाक्सुखौ दाना नुनो थांलालै, बिराद खमसै। मा दंमोनथाय? माथो फाइल पत्र दंबावो गोदोनि दाबो नै। ओरैबायदि फाइल पत्र दंबावो। बेबा मा बुस्थुमोनलै, नायफिननांसिगोनसो गाहामथारैनो। बे मा दंमोनलै बेवहाय? मा लेखा जाखो बेलाय? आयु फैबायलै। गोदोनि माबि दंजोबो माथो। आयु साबधान। नै आं नोंथांमोननो खोन्थानि बियो मा बुस्थु। खेवनायलाय देलाय, खेवनायलाय मा बियो? मा बुस्थु दोनोमोन बेखौ? खेवनायलाय दे। नोंथांमोना बेखौ नायनानै हमनो हादोंना हायाखै? दानि सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा बेखौ मिथिनाय नङा आरोना। दे मा बियो दे, मोजां खोन्थासै। ओरै हरदोलाय। नायदो बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय माने बै मोनसे केमेरा दंमोन ना, रिल गोनां केमेरानिमोन आरोखि बियो। मोनसे दानि जुगावथ' बेबायदि केमेरा गैला, रिल गोनां। बेहाय नै बेजों रिल थाबाय आरोना, बेजों गबाय बेबायदि आरोखि। नै बेबायदिमोन आरोखि। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदों गोसोखांनो थाखाय आरोखि ना। मोजां सोना दोनफिनदो बेबायदि। दाबो नै माथो बिराद जिनिसफोर दङ। मोजाङै दोनलै, माबा मोनसे इम्पर्टेन्ट बुस्थुफोर थानो हागौ बावहाय। नैबे बेगावबा मा दंमोनलै? नै बा जोंनि लेखानो दंजोबो गासिबो गोदोनि बेबायदि। ओमफ्रायहाय बेबायदि डायरि बाहायोमोन। नै बिराद थेंकिउलै दिनै। दे बोरै बियो आंनिनो डायरिमोन बियो। बेसेबांबा नाम्बारनि, जोंनि गेदेरनि नाम्बार दंलायलायोमोन आरोखि। नै बियो नै बे गेदेरनि नाम्बारा बोसोर जाबाय, दाबो दं। नै आंनिनो डायरिमोन बियो। ओमफ्राय नै आं बिराद फन नाम्बार माबि दंजोबोमोन गासिबोहाय। नै गासिबो सेस। बे समावहाय माने फनखौहाय, मबाइलफोरखौहाय ब्लेक एन्ड हवाइट नकियाफोर ओंखारोमोन ना, साफा सानैल' लायोमोन।
बेनि बे डायरिमोन आरोखि बे आंनि नै वाव बिराद बोसोरनिलै एटलिस्ट बे डायरिया खमसे खम 15-16 बोसोरनि डायरिलै बियो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय सोर-सोरनाव दङ बिदि डायरिया दासिमबो जाय हक हामबायसै खोबना दोनफिननोसै बिराद बोराय आरोना हैद ओमफ्राय बेलाय माथो गोरोबबाय बे गंसे थांबाय आरो नैबेलाय ओइस दाबो मोजां दंजोबावसो ओइ साबि दंलै बेहा गेजेराव है मोजांमोनब्रा दाबो बियो माल माथा दोननो मोजां फुगारनानै आरो नोंथांमोनजों आसरित ब्रिटिश आमोलनि जिनिस खोन्थाबावनोसै नायदो नै बेखौ नुबायना Dear viewers आंना भिडिअआ दिनैना बिराद इन्टारेस्टिं आरोना आयै मोजाङै ब्रा थ' बेखौथ' नायनानै मिथिखागोन नै मानसिफ्रा एकदमबारे टाइपिंमोन बे गोदोनि नै बे सुमा जाबायलै बेवहाय ओरै पेपार थनदोंमोन पेपारा सोदोंमोन ओमफ्राय बुदोंमोन आरोखि ना जेनेबा आं एड्सखौ बुयोब्ला बेयाव नांहैगोन आरोखि ना एड्स गाबाय बेवहाय बेबायदि आरोखि ना स्पेस मारिग्रा दंजोबखायो आरोखि नै थ' बे टाइपिंआनो जाहैबाय बेखौ माने कलकातानिफ्राय लाबोदोंमोन आरोखि ना आंना बिफाया बिराद मोजां बाक्सु ओइ सरि सेन बोना दोननोसै सेन बोजालायलायजोबो दे मोजां सिन मारे दे बेखौ कलकातानिफ्राय लाबोदोंमोन ओमफ्राय स्पेसियेलि बे टाइपिंआ मामानिमोन जों माने इण्डियाननि नङामोन बाहेरानि खासोमोन आरोखि ना बेखौहाय आंनि बिफाया लाना फैदोंमोन आरोखि ना बिराद जिनिस नोंथांमोनजों शेयार खालामबाय बे बाक्सु जाफिनदोलै दे एटासि बाक्सुआ समान मोजां जाबदो बैखौ सिङाव दोनलै बेखौ सिङाव दोन बेखौ सायाव जाब बेहा रेजेंसिन बेहा गिलिरसिन आरोना बिराद गोरामोन बे बाक्सुफ्रा दानाथ' ट्रलि ओंखारबाय बेफोरखौबो ट्रलिनिफ्राय बिराद गोरासिन ट्रलियानो गुरैबावसो आरोखि ना बेनदेन ओरैबायदि मोजां बुस्थु बाव माने जास्ट हमनानै बोग्रा साखा गोनांल' खालामनांगौमोन आरोखि बेखौबो सिङाव सोदो नैबे रिलफ्रा दे आयौ बेखौ नागिरला मोननायनि थांनाय नङालै बोखारग्रोब्रा बियो ओमफ्राय मानो फैखो नोङा मामि मा फैखो दे बे जोंनि स्टर रुम आलु दंलायलायो नैबाव आलु दोनबाय बुरनानै एकदम बिराद बोराय फांखालै खमसे खम बे फांखाया फेना सिलिं फेनमोन मा 12 इयार्ससो जाबाय आरोखि बियो मोजाङै मारे मोजाङै नारसिनथार बे जाबाय आरो बेखासै आरो दाख्लैसो जों बेखौ बेरा खाबाय आरोना बायदिसिना स्टर रुम नालाय थ' नोंथांमोना मा रोखोम नुखो कन्डिसनफोरखौ नायनानैहाय आसा खालामो नोंथांमोना माखासे नुनो मोनफेरै जिनिसफोरखौ नुदों आंनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों आरोखि ना बिराद गोबावनि बुस्थुफोर मोनो बेफोरो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय एकदमबारे आरोखि बेफोरबायदि गोदोनि न' आरोखि खमसे खम बे न'आबो बिराद गोबावसै एटलिस्ट 25 इयार्ससो जाबाय बेफोरबायदि आरोखि दा बेयो स्टर रुम एकदमबारे जाबाय आरोखि माइबो दोनो माबा माबिबो दोनो बिराद बायदिसिना आरोखि ना इन्जुरफ्रा जिजोब्बाय गोदान होनांसिगौ थिंफ्राबो जाला बेबायदि आरोखि थ' हामबायसै डियार भिउवार्स आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनजों गोदोनि फुराना लेन्थन गोदोनि फुराना टाइपिं गोदोनि फुराना बेगफोरखौ शेयार खालामबाय आसा खालामो नोंथांमोना इन्जय खालामबाय आरोखि थ' हामबायसै उननि भिडिअआव नोंथांमोनजों लोगो मोनबावगोन गोजोनथोंसै बाय